खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारि बिथाङा गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों जे गोदानै दाजानाय APB थामहिनबा बे समाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि सायाव गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों बिटिसिनि बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव गोदान राजखान्थि आफाद दानायाव BPF राजखान्थि हान्जा बे BPF राजखान्थि हान्जानिफ्राय जेबो बुंनो गोनां बाथ्रा गैया होननानै बुंथिदों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा नতুन दल খোলার ক্ষেত্ৰত আমাৰ BPF দলৰ পৰা আমাৰ ক'ব লগা একো নাই সবৰে অধিকাৰ আছে দল খোলা বা কিবা সংগঠন খোলা आरो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव गोदानै राजखान्थि हान्जा दानाय बे दानायनि सायाव बिथाङा बुंथिदों जे UPPL राजखान्थि हान्जायाव थानानै बिथांमोना गोबां खामानिखौनो मावनो हायाखै जायनि थाखाय बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो बिथांमोना आलादा मोनसे राजखान्थि हान्जा दानानै बे समाव बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नाजादों होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जितु उद्देश्य इহঁতে পূৰণ কৰিব পৰা নাই UPPL লগত থাকি পেলাই এই কাৰণে ইহঁতে UPPL এৰি পেলাই আজিৰ দিনত নতুন দল খুলি পেলাই NDPৰ যিবিলাক আশা আকাংক্ষা সেইটো পূৰণ কৰিব বিচাৰিছো हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव अजद होदों जे UPPL राजखान्थि हान्जानिफ्रायनो गावनानै बे समाव APB खौ दानाय जादों आरो बे समाव बे APB गावसोरनि जे जेंना बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय थामहिनबा सुस्रांनांगौनि थाखाय बिथांमोना बे राजखान्थि हान्जाखौ दानाय जादों होननानै गोख्रों अजद खालामदों बिथां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा अजद खालामदों जे बे समाव UPPL राजखान्थि हान्जानिफ्रायनो गावनानै APB जादों होननानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव BPF राजखान्थि हान्जाया APB राजखान्थि हान्जा दानायाव बा थामहिनबा जोनोम होनायाव जेबो खहा जाया होननानै गोनां बा गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा BPFৰ একো ক্ষতি নহয় BPFৰ একো ক্ষতি নহয় ক্ষতি UPPLৰ আছে যেহেতু ইহঁতে UPPL কৰিছিল আগত मख'जाथावदि नोंथांमोना बयबो मिथिगौ दि बे समाव बिथां APB नि थामहिनबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि आफादगिरि थामहिनबा बे गोदानै राजखान्थि हान्जा दाजानाय जे आफादगिरि बे आफादगिरि बिथाङा बावैसो सान सिगाङाव BPF राजखान्थि हान्जानि नेहाथारि बिबानखौ बा रिजाइन होनाय नोंथांमोना नुनो मोनदोंमोन नाथाय बे समाव हाग्रामा महिलारिनि बिथांनि बाथ्रा बुंनाय थामहिनबा बिथाङा जे अजद होनाय जे APB खौ UPPL राजखान्थि हान्जानिफ्रायनो खावसे बाहागो थामहिनबा बिथांमोननि बा UPPL राजखान्थि हान्जानि मोजां हाबाखौ मोजां मोनि थाखाय बे समाव गोदान राजखान्थि हान्जा दादों होननानै अजद होनाया बेसेबां गनायजाथाव नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बे आयदाखौ लानानै फोरमायहरनो हागोन गोजोन्थों অঞ্জলি दैमारी নতুন দল খোলাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ BPF দলৰ পৰা আমাৰ ক'ব লগা একো নাই সবৰে অধিকাৰ আছে দল খোলা বা কিবা সংগঠন খোলা ইহঁতৰ কিবা উদ্দেশ্য আছে যিটো উদ্দেশ্য ইহঁতে পূৰণ কৰিব পৰা নাই UPPLৰ লগত থাকি পেলাই এই কাৰণে ইহঁতে UPPL এৰি পেলাই আজিৰ দিনত নতুন দল খুলি পেলাই NDPৰ যিবিলাক আশা আকাংক্ষা সেইটো পূৰণ কৰিব বিচাৰিছো বাস পলিটিক্যালি BPFৰ একো ক্ষতি নহয় BPFৰ একো ক্ষতি নহয় ক্ষতি UPPLৰ আছে যেহেতু ইহঁতে UPPL কৰিছিল আগত অঞ্জলি दैमाৰী নতুন দল খোলাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ BPF দলৰ পৰা আমাৰ ক'ব লগা একো নাই সবৰে অধিকাৰ আছে দল খোলা বা কিবা সংগঠন খোলা ইহঁতৰ কিবা উদ্দেশ্য আছে যিটো উদ্দেশ্য ইহঁতে পূৰণ কৰিব পৰা নাই UPPLৰ লগত থাকি পেলাই এই কাৰণে ইহঁতে UPPL এৰি পেলাই আজিৰ দিনত নতুন দল খুলি পেলাই NDPৰ যিবিলাক আশা আকাংক্ষা সেইটো পূৰণ কৰিব বিচাৰিছো বাস পলিটিক্যালি BPFৰ একো ক্ষতি নহয় BPFৰ একো ক্ষতি নহয় ক্ষতি UPPLৰ আছে, 是 যেহেতু ইহঁতে UPPL কৰিছিল আগত। অঞ্জলি दैমাৰী নতুন দল খোলাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ BPF দলৰ পৰা আমাৰ ক'ব লগা একো নাই সবৰে অধিকাৰ আছে দল খোলা বা কিবা সংগঠন খোলা ইহঁতৰ কিবা উদ্দেশ্য আছে যিটো উদ্দেশ্য ইহঁতে পূৰণ কৰিব পৰা নাই UPPLৰ লগত থাকি পেলাই এই কাৰণে ইহঁতে UPPL এৰি পেলাই আজিৰ দিনত নতুন দল খুলি পেলাই NDPৰ যিবিলাক আশা আকাংক্ষা সেইটো পূৰণ কৰিব বিচাৰিছো বাস পলিটিক্যালি BPFৰ একো ক্ষতি নহয় BPFৰ একো ক্ষতি নহয় ক্ষতি UPPLৰ আছে যেহেতু ইহঁতে UPPL কৰিছিল আগত
मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011 394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।